Kubui kok saten tambah sing bill pass klaya sing resolution pass klayo. Resolution bo to kaisa bill blai. Obo bo siate sing resolution pass klay. Tinio Bidan Sabha rohjak. Bidan Sabha sing phaye teisa sing bill pass klay lainai ta hokte bo khurok. Tinio Hongso Babu hai, tinio Rebuti hai, tinio sing sinina nangnai. Sabi kaisa gurai rewo. Potla kaisa mosago जों अबो साइमानो जों अमाहाय बर'रंनो मा सिनिनाय जे दफानि हामग्रानि बागै नाया जे बरक दफानो फियंनानि नाया दिनियो नरक साइमान खाना बिनि बिउस ताम हिंसा बिनि बासन ताम हिंसा जदि ग्रेटर त्रिपुरालेण्ड मानखाय ब बेंगालुर थाङै कयला खुननाय हिंसाओ दिनि आं साना मुसुङो कयला खुननि नाया फारि जिनि त्रिपुरा मथावो जिनि बुबाग्रान बिसिंतै जतबो जों जदि त्रिपुरासा हनि वानसु कांकाय जों जतबो जदि बरक हनि वानसु कांकाय बुकुं बारा हनि वानसु कांकाय जिनि दफानि चबा खायलायनाय जिनि दफानि बागै नांखांखौ जों थैरोलायनाय अबसे साना नांमानि दिनि हंस त्रिपुराकै वानसा देबा दिनि हंस त्रिपुरा आसामिस देबा दिनि हंस त्रिपुरा बो जिनि थाखाय त्रिपुरा सासे बबो साना नांमानि ब दिनि बीजेपी दंफानो आंबो ग्रेटर त्रिपुरालेण्ड सापर्ट खायो हिने नांमानि ब दिनि अबो हनियावै बसे कयला खुरि थाना हनि साव दङ हंकाय जिनि युथ रकफोर थांनाय बा नोंसे जदि कयला खुनार थाङै दं हंकाय जिनि युथ दंनाय जिनि बमा बफा दंनाय बरकफोर थांनाय बा दिनियो जिनि कन्स्टिट्यूशनल राइट जदि मायांकाय जिनि चबानो जों माक्रा खायनाय नांखांकाय जों जत्त थानसाव फुनगै जिनि बुबाग्रान बिसिंति जों ग्रेटर त्रिपुरा मालालायनाय ताखुते बुग्र